खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि असि महेश्वरजों गुवारै सावरायज्लायना बिनन्जय बसुमतारीखौ गावनि मावफ्लांनाय गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिहोना फिन क'क्राझार पुलिसआ हगार हरफिनबाय होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं गोबां रांनि दंफां हमनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव डिभिजन हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय लावफानि राउत नाम्बार 2 आव हाग्रा बिफान आरो फरेस्ट प्रटेक्शन फर्सनि गोख्रों संदाननायाव गंनै ट्रेक्टरजों लोगोसे गोबां बिबांनि बेसेन गोसा दंफांफोरखौ हमनो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला हमनो मोननाय सेरफां फारलि दंफांनि बेसेना बाजाराव 5 लाखसो जागोन होनना गौरां रेन्जनि रेन्जार मानिक बरुवाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बिथां गौरां रेन्जनि रेन्जार मानिक बरुवाया फोरमायबावदों दि थांनाय 4 मार्चआवसो गौरां रेन्जनि बिबान रुजुनानै हल्टुगाव डिभिजननि सिङाव थानाय हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै दंफां सिखावफोरखौ दबथायनो गोख्रों खामानि मावगासिनो दं होनना फोरमायबावो। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो सान सिगांबो गौरां रेन्जनि सिङाव थानाय समरपुर ओनसोलनिफ्रायबो गोबां लाख रांनि सिखावै लांखोमानाय 16 साखानि गारिजों लोगोसे बेसेन गोसा दंफांफोरखौ हमनो हायो होनना बुंथियो। गौरां रेन्जनि रेन्जार मानिक बरुवाया फोरमायबावदों दि आयेन बेरेखायै हाग्रानि बेसेन गोसा दंफांफोरखौ दानफायनो नांलिया होननानै साफ्रोमबो नोगोरारिफोरखौ खावलायदों आरो साफ्रोमबो हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरानो फरेस्ट डुइलार एक्ट 2006 नि गेजेरजों हानि फोरमान बिलाइ मोनगासिनो दं होननानैबो बुंबावो। थामथि रादाबाव दं बर' हारिनि थाखाय आरोबाव गोजोनथाव आरो रंजाथाव बाथ्राबाव, मानोना बर'नि गेजेराव सासे PhD डिग्री मोननो हाबावबाय। बिथांनि मुङानो जादों सिजौसा बसुमतारी। बिथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय PhD एबा डक्टर अफ फिल'सफी डिग्रीखौ मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों आरो बिथांनि नायसंनाय आयदाया जादों इनार्जी इउटिलाइजेशन एन्ड क्वालिटी अफ लाइफ एमंग सेमि आर्बान एन्ड रुरेल हाउसहोल्ड्स इन BTAD आसाम। बिथाङा बे नायसंनाय हाबाफारिखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि इक'नमिक्स डिपार्टमेन्टनि लोगो प्रफेसार डक्टर मृदुला देबीनि दैदेननायाव जाफुंहोनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बिथां सिजौसा बसुमतारीया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कुसुगाव ओनसोलनि सिङाव थानाय 2 नं खमथुला गामिनि होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांनि बिफानि मुङा रुंसारि सुरेन्द्रनाथ बसुमतारी आरो बिमानि मुङा रुंसारि सरला बसुमतारी होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं गसाइगावआव गोबां बिबांनि गान्जा हमनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला गसाइगाव श्रीरामपुर आसाम बंग सीमा गेटआव सिमलतापुर पुलिसआ 12 साखा ट्राक गारियाव गोबां गान्जा हमनो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि लोगोसे बिहार दारभांगा जिल्लानि सानै सुबुं मुस्रि रबि कुमार मण्डल आरो सत्य कुमार झाखौ हमनो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।